UPPL ग्रुपनि सिङाव थानाय आङो एस ग्रुपनि सासे सोद्रोमा आरो बेजों लोगोसे दा जों 13 नम्बर कन्स्टिट्युएन्सिनि केन्डिडेट सारखौ आङो साबायखर होबाय। आङो दिनै एसनिफ्राय UPPLआव जयेन जानायनि गुबै ओंथियानो जाहैबाय जोंहा थांनाय 2020 जानुवारिनि 27 जानुवारि 2020 नि गेजेराव मोनसे गोरोबथा जानायाव जेरै बिटिआर दा बिटिआरखौ बावैसो सुक्तिनि उनाव बिपिएफ हानजानि लिडारफोरा गनायनो हायैनि खारनावनो जेरै जोंनि एस ग्रुपनि सेन्ट्रेल लेभेलनि सारमोन बिसोरो बिपिएफ हानजायाव जगदान जानानै बिपिएफ हानजानि लिडारफोरनि बिटिआर गोरोबथाखौ गनायैनि मेन जाहोनावनो जोङो दिनै UPPL हानजायाव जयेन जानो गोनां जादों। दा बिसोरो बिपिएफ हानजानि लिडारफोरनि बुंनाय बायदिब्ला बिटिआर एकर्डखौ गनायै होननाया जोंनि थाखाय माने साबजाथाव नङा, मानोना जों गासैबो साफा सानै बा रायजो राजा साननो गोरों हनो गोरों मानसिफ्रानो बे एकर्डखौ जुदि गनायोब्ला जोङो बिटिआर एकर्डखौ दाफुंनायाव जोंहाबो थांखि दं आरो बिपिएफ हानजाया जेराव बे बिटिआरखौ गनायैयाव जों गोजोना। दा बिटिआराव बुंनो थाङोबा बहुद किसु दङ, जोंबो मिथिखागौ एकर्डफोरखौ नायोब्ला। बेनि थाखायनो आं सुंद'यैनो जोंनि एस ग्रुपनि माखासे लिडारफोर बा जेनेबा मावथि सोद्रोमाफोरा बिपिएफआव हाबनायखौ जों मोजां मोनाखै। दा मोजां मोनैनि खारनावनो जोङो दिनै UPPL हानजायाव बिटिआर एकर्डखौ दाफुंनायनि असिला लानानै जोंहा नैबे 13 नम्बर कन्स्टिट्युएन्सिनि सारजोंनो जोङो मावफानायनि थांखिखौ लानाय जाबाय। एसेनोसै।